साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम सहैयो। मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां अनसुमा नार्जारिखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। दिनैनि जि गिबि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिर होनाय दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिथां मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि अनसुमा नार्जारि बिथांखौ दान्दिसे सम दसे सम बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायबाय। मुसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 49थि बोसोरसालिया